हेल' जोंहा दिनै जुमाय संदों बेखौ दिनै संनानै खांनानै ओंखाम बायदि संनानै नै फेनलानानै बेखौ एमाव फुननानै थौआव सोसिगोन आरो होमबानो जौ जाबाय। Kumbrajwng Daojwng दाउला खासि Daojwng खासिया दाउदै हांदैहां दाउदै दैहां नोगोर मेजेम ओरैबायदि मेजेम फिसा मोजाङै फिसा थांगोन नांजोबलायबाय दा गोथाव जायोना खुमब्राजों। खुमब्राखौ हाखांबाय हो दिनै खुमब्राजों दाउजों संगोन आरो अमा बेदर भाजा संगोन आरो अमा बेदर भाजा आलु होदों ओमफ्राय बुद एसे होदों गोथाव जायोना एसे दा संनोसै मोनाखैहाय जोंहा दिनै बनजोंसो संदों माने बनजों संनाया थावसिन जायो होननानै बुंनायखाय बनजोंनो संनो आखायाव लादों। मा हरखो अमा बेदराव दुन्दिया हरनो नांसिगोन ना दै रानबाय। हेल' गाइस, नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। हालदै होबाय मोजां माबानिबो सानाव खेबनायमोनबा मोजां जागौमोन भिडिअआ, नाथाय आं मोनायावसो खेबनाय जाबाय। मोनायावसो जानाय जाबाय नालाय ओंख्रिखौबो ने मोनानि जानायखौसो संगासिनो दङ नालाय ओंखायनो खोमसि नुसिगोन आरो भिडिअखौ अननानै निमाहा होनांगोन। खोमसि खेबनाया भिडिअआ मोजां जायासै। नैबे अमाया मोनबाय गोथाव ओंखारबाय दा नै गोथाव नुखाबाय। दाउ बिदै दैनाय खुमब्राजों संसिगोन आरो एवथ्रमग्रोबाय। जोङो दा सिखायना दिरुननो नागिरदों। मा होनो बेखौ? स्काइलाइट
सालाय गिदिङा जोंना इथुबो जानो हाया नोङो होनलाय सिखायलाय होनलाय आंखौ बिलां हरसिगोन नामा? Mati dapat birasai. Pam jabai. Hugarbai angbo. Hugarbai. Hugarna monsase. Daukasi mato. Daukubai. Wow. Zomayaw bilangbai zomayaw. Wow. Buut onkar tamoray kejo buut onay buut. Langbai जोंने langbai. Hah? Wow. Skylight. Ayah, mau थांबावबाय नामासै? मोनथाया थांबावबाय नामा? अबाव गोलैगोन बियो? राजस्थानाव गोलैसिगोन राजस्थानाव। हा? वाव, खम गिस्लायनाय मानसिफ्रा। मा ओंखारखो साननानै दायना हरदों दायना। बिसिनाव गोलैबाथ' दायना हरदों जासिगोन खुगाजों सुफुंनानै हरदों होनसिगोन दायनाखौसो। दायनाया हरबाय दायनाया। दासो बेयाव दोनथारगोन आरो। थांदोंसो ना? होमबाबोथ' हरानो फैथारदों नोंसिनाव दायना हरथारदों होनसिगोन ना? जिगाबावसो नायनानै गिनांगौ। बाजै खुमब्रा होदों? खुमब्रा होबाय। खुमब्राजोंसो गोथाव जायोमोनलै। नायनोसै माबायदि जायो। टेस्टि जायोना जाया?